मालु दैमारी केमेरामेन दिनेश बसुमतारी बेवहा जों दंफैयो दिनै बाथौ बिमुंसारा बे सनितपुर जिल्ला दिकेयाजुलि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बे फै आदा गामिनि बे बाथौ थानसालिनि बे लांगोनायावहा दिनै बे दिकेयाजुलि बाथौ गौथुमा बेवहाय गंफ्रोम 85टा गामिनि बे आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनखौ लानानै बेवहाय फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेवहाय लादों। बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों केमेरामेन दिनेश बसुमतारी नोंथांखौ आङो फारि फारि खिन्थिनो थाखाय खावलायबाय बेवहाय। जोंहा फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिया जाबाय। बेवहाय बिरहोनाय नोंथांमोना नुनो मोन्दों। बेवहाय बे दिकेयाजुलि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बे 85टा गामिनि आफादगिरि नेहाथारि गासैबो बिथांमोना बेवहाय बाहागो लानो मोन्दों। बेवहाय जोङो मोनथिना मोनो बे 85टा गामिनि बे आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों मैखोमै। बेयावनो जोङो रोखा जायो जे बाथौ सिबियारि बिथांमोना बाथौनि सायाव बेसेबां फोथायनाय। बेवहाय दिकेयाजुलि बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि जोंहा हरेन्द्र बसुमतारी बेवहाय दङ आरो माइनावनिबो बेवहाय दङ, लाइमोननि लोगोसे बेवहाय दंफैयो। बेवहाय बे दिकेयाजुलि बाथौ गौथुमनि लाइमोन आरो माइनाव आरो गुबै आफादनि बेवहाय गाहाय आफादगिरि बिथांमोना बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव मैखोम बाहागो लादों। बेवहाय जोंहा नुनो मोन्दों बेवहाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन गाहाय आफादगिरि बोनथुम सार बिथांखौबो जों बेवहाय नुनो मोन्दों। बेवहाय मैखोमै बिथांमोना बाहागो लाफादों। आरो बेवहायनो दंफैयो जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि डेपुटि स्पिकार जोंहा वेस्ट बेंगलनि सासे सुरेश इसरारी आरो बेयावनो दंफाबावो जोंहा लोगोसेयैनो दुलाराय बाथौ गौथुमनिनो गाहाय लाइमोननि गाहाय नेहाथारि जगदीप मोसाहारि बिथाङा बेवहाय बाहागो लाफादों जोंजों लोगोसे। फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जोंहा मावफुंलांनो हानाय बे दिकेयाजुलि बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि जोंहा हरेन्द्र बसुमतारी बिथाङा जोंजों लोगोसे दङ। दा बे समाव जों बेखौनो सोंनो लुगैयो दिनैनि बे फिरफिला बिरहोनाय जे हाबाफारि बेवहाय लादों बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ बे मानो थाखाय लायो जोंनो एसे फोरमायगोन आरो बेखौ। गिबियावनो बाथौ बिबुंसारनि नोंथांमोननिसिम आं गोसो गोरबोजों खुलुमनाय बावहरबाय। बे बुब्लियाव जोङो बेखौनो गिबिनिफ्राय जोङो जेब्लासिम दुलाराय बाथौ गौथुमा गायसनजादोंमोन बे समनिफ्रायनो जों दिनै जोंनि धोरोमखौ नङा होमबा जोंनि धोरोमखौ फोसावनो फोगोमनो थाखाय जोङो दिनै मोनसे हारिया बा मोनसे धोरोमारिया गावनि आंगो फिरफिला बा धोरोमनि बा हारिनि नेरसोन थानांगौ हिसाबै जोङो दिनै बेखौनो सायख'ना लादों। आरो जोंनि धोरोमा दिनै बै मोनबा गाबजों जे मोनबा गाबजों जों फिरफिला बिरहोदों बे फिरफिलानि जिथु ओंथि बायदियै जोंनि धोरोमाव सुबुं समाजनि बा सुबुङा जोंनि जिथु बाथौ धोरोमारि रायजो राजाफ्रा बै मोनबा गाबनि मोनबा ओंथिनि गोसो जानांगौ। जेरै बेयाव बुंदों मोनबा गाब दङ गोजौनिफ्राय जे गोजा गाब गोजौहाय बै गोजा गाबनि ओंथियानो जाहैबाय जे सुबुं माहारिनो बा मानसि माहारिनो बा थिग बिदिनो थांना थानाय बेलायाव बा जोंनि धोरोम सिबिनाय बेलायावबो जोंनो मानसिनो मा नांगौ गोहो नांगौ। थिग बिदिनो धोरोम सिबिनोबो मानसिनो गोहो नांगौ। जिथु बे जे गोहोआ बेखौ होनदों जे जों सोरजोंबा नांलायनाय खमलायनाय जों बेखौ बुङाखै जे धोरोमखौ दैदेनलांनो गावनि मा होनो गावनि गोहो जिथु थांना थानाय गोहो बे गोहोखौ जोंनो नांगौ होनदों आरो। ओमफ्राय बिनि गाहायाव जोंहा दङ अख्रां गाब उदां गाब बेखौ बुंदों उदां जे मोनसे धोरोमखौ सिबिनोब्ला बा मोनसे खामानिखौ जों मावफुंलांनोब्ला गावो माने माखासे साननाय हनाय माखासे खामानि दामानि बायदि बिथिंनिफ्राय जोङो उदां जानो हानांगोन। जे उदां जानो हायोब्लासो जोंनि गेजेराव उदां गोसोआ थायोब्लासो जों मोनसे खामानिखौ जों मावफुंनो हागोन। थिग बिदिनो जोंनि धोरोमखौ बै दैदेनलांनोब्ला सिबिलांनोब्ला जोंनि गोसोआ अरायबो माखासे गाज्रि साननाय गाज्रि बिथिंफोरनिफ्राय जोङो उदां जानो हानांगोन होननानै बै अख्रां गाब नङा होमबा अख्रां गाब बेनि ओंथिखौ जेरै अख्राङा जेरैबायदि रुगुं गैया रावजोंबो जेबो माबा गैया रुगुं मोसौमोना ओरैबायदि उदां बिथाङा नङा होमबा अख्राङा
बेबायदिनो उदां गोसोजों जोङो धोरोमखौ जों सिबिनांगौ होननानै जों बेखौ लानाय जादों। बिनि गाहायाव जोंहा गुफुरा जाहैबाय गोथारनि नेरसोन। जों मोनसे धोरोमखौ सिबिनोब्ला बा जोंनि बाथौ धोरोमखौ जों सिबिनोब्ला जोंनि गोसोआ गोथार जानांगोन। बयनिबो गोसोआ जों गोथार जानांगोन। गोथार गोसोजोंसो जोङो आफा बोराइ बाथौखौ जों सिबिनानै जों फोन मोननो हानाय राहाखौ जों मोनगोन। बेखौ फोरमायनानै बे गुफुरनि माबाखौ जों लानाय जादों आरो। ओमफ्राय बिनि गाहायाव जोङो दङ गोमो। बे गोमोनि ओंथिया जाहैबाय ओरैबायदि लादों दुलाराय बाथौ गौथुमा बेखौनो फोरमायदों जे गोमो अनलायनाय, जे जोंनो नांगौ गोहो, उदां, गोथार जायोब्लासो मानसिनि गोसोआ जों गोथार जायोब्लासो मा जागोन, मा होनदों बे गोमो गाबा अनलायनाय, जों अनलायनाय फैगोन। थिग बेबायदिनो जोङो अनलायनायनि गेजेरजों बे जोंनि बाथौ धोरोमखौ जों सिबिनांगोन, आफा बोराइ बाथौखौ जों सिबिनांगोन। अब्लासो जोंनि हारि आरो जोंनि बाथौ धोरोमारि गासैबो माने जोङो फोन मोननायनि राहाखौ जों मोनगोन। आरो बिनि गाहायाव दङ गोथांनि नेरसोना जाहैबाय जोङो अनलायनांगोन, माने खौसे। अनलायनायनि गेजेरजोंसो जोङो खौसेया सोमजिगोन आरो जों खौसेयाव थानांगोन। आरो खौसेजोंसो जोङो बोराइ बाथौखौ सिबिनानै जोंनि जिथु दुलाराय बाथौ गौथुमनि मावनांगौ थांखिफोर बेफोरखौ जों माखासे जों मावनो हागोन। आरो जोंनि धोरोमनि अनलायनाय, नङा होमबा, धोरोम जोङो अनलायनानै बयबो सुबुंजों अनलायनानै जोङो मोनसे थांखिजों अनलायनानै जोङो खामानि मावफुंनो हायोबासो जोंनि धोरोमखौ मुलुगाव गेरेमसा महरै बा मुलुगनां धोरोम हिसाबै जोङो फोसावलांनो जोङो गोहो मोनगोन। बेखौनो बुंबाय आङो गुसुङै। बेखिनिखौनो बुंनानै बाथौ बिबुंसारनि नोंथांमोननिसिम आं खुलुमनायखौ। दा बे समावहा जोङो नुनो मोनबावदों जोंहा बेयाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि बोनथुम सारा दंफैयो। सारा बेवहाय बाहागो लानानै बोरै मोनदों जोंनो एसे बेवहाय फोरमायदो। गिबियाव खुलुमबाय। दिनैनि बे गोथार बुब्लियाव दिंखोयाजुलि बियाब आंनिनो बियाब होनना बुंनांगोन। दिनैनि बे समाव फोसावबाय। दिनै बिखेखय जोंनि दिंखोयाजुलि बियाब बाथौ गौथुमनि गासै रायजोफोरखौ लाफानानै जोङो सावरायनायनि हाबाफारि, दौरि फोसावगिरि आरो जोंनि आसारि बिथांमोनखौ ट्रेनिंनि गेजेरजों फोरोंनाय, बे बिथिङाव निस्सय आं बाहागो लानानै गावखौनो गाव गोजोननाय मोनदों। बिथांमोना मैयानि जे फोरोंनाय आरो दा एसनाव फोरोंनाय बे खान्थियाव जोंनि दौरि आसारि फोसावगिरि बिथांमोना जोंनि समाजाव जोंनि समाजखौ धोरोमनि जि निति आसार खान्थिखौ फोसाबनायनि जे राहा, बे बिथिङाव जोंनि दौरि आफाद बिथांमोना जोबोद मोजाङै रोंनानै जोङो फोथायदों। आं बाहागो लानानै गावखौनो गोजोननाय मोनदों। मोननाय बायदियैनो फारि फारि फिरफिला बिरोनायनि हाबाफारि जोबखांनायनि लोगो लोगोनो जोंहा दा बे समावहा गोथैसि बावनाय हाबाफारि बे सोलिगासिनो दङ। दोंसे आर'जनि गेजेरजों बे गोथैसि बावनाय हाबाफारिया जोंहा सोलिगोन। केमेरामेन दिनेश बसुमतारी बिथांखौ जइन खालाम